दिनै आयनाजुलि गामिनि हग्राजुलि दखरानि आनसलिक सिङाव थानाय आयनाजुलि गामिनि जि देग्लायनि गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोनि फुंजा लाइमोन आफादा सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंनो लानाय बे हाबाफारियाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं आलासि महरै बाहागो लाफैदों। बेजों लोगोसे आङो साबायखर बावदों जे फुंजा लाइमोन आफादा दिनै बैसागु बोथोरखौ लोब्बा लाखिनानै जितु बैसागुआ जोंनि बर' हारिनि दोरोङारि मोनसे फोरबो, बे फोरबोखौ दिनै मोनसे समाजखान्थि समाज बिथिङाव जोंनि लाइमोनफोरखौ जौगाखांहोनांगौनि थाखाय, जोंनि राव हारिमुखौ जौगाहोनांगौनि थाखाय दिनै बेबायदि स्टेज प्रग्रामनि गेजेरजों गामिनि गासैबो बोराइ बेन्थ' गथ' गथायखौ लानानै जे मोनसे हाबाफारि लादों, आं बेखौ साबायखर बावदों। आसा खालामो बेबायदि बैसागुनि जि फोरबो खुंथाय, बे खुंथायनि गेजेरजों जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे जोंनि बर' हारिनि हारिमुखौ जाहाथे लाखिलांगोन आरो बेजों लोगोसे जोंनि बैसागुनि जि मोनसे सोदोमस्रि आब्रुथि गोनां बेखौ अरायसम लालांबाय थागोन आरो गासैबो बैसागु मोसानायजों लोगोसे जोंनि मावनाय दांनाय आबाद फरायनाय गासै बिथिङाव जाहाथे मोनसे आब्रुथि गोनां मोनसे थासारिजों गामि जौगानायनि थाखाय खामानि मावलांनो हागोन, बेखौनो आङो फुंजा लाइमोन आफादनिसिम साबायखर बावहरदों। जोबोद दुखुनांथाव जोंनि बर' समाजाव, आरो बेयो खेबसे नङा बहुतबार जोङो बेबायदि बैसागुनि हाबाफारियाव जि कालसारेल नाइट, जोङो हारिमु बिलिफाङाव जोङो गोबां नुनो मोनो जे जोंनि उन्दै उन्दै लाइमोनफोरा जे दिनै बाहेरायाव लोङै जायै दिनै उतपात खालामफैयो। दिनै मोजां थासारियाव जोंनि गोबां सनमाननीय जोंनि आइ आफामोन थायो, आदा बाजै आब'मोन थायो, बेबायदि थासारियाव जोंनि उन्दै उन्दै लाइमोनफ्रा दिनै सिगारेट बिरि जौ लोंनानै दिनै जोंनि थासारिखौ गुबुंले खालामफैयो आरो आब्रुथि गैयै मोनसे राव बाहायनानै जोंनि समाज बिथिङाव गाज्रि खालामनायजों लोगोसे जोंनि लाइमोनफोरखौबो गाज्रि लामाथिं लांनायखौ जों मोनदों। आरो बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायगोन जे जाहाथे जोंनि उन्दै उन्दै लाइमोनफोरा बेबायदि उन्दै बैसोआव फरायनायखौ गारनानै जाहाथे बेबायदि लोंनाय जानाय सोबनायाव जाहाथे बेस्थ' जाया, मोजां मोनसे गावनि जिउखौ दैदेनलांनो थाखाय मोजां लेखा फराय, मोजां गियान सोलों, मोजां गेदेर गोलावफोरजों बाथ्रा सावरायनायनि गेजेरजों गावनि जिउखौ दैदेननो जाहाथे नाजायो आरो समाजाव मोनसे गोग्गो थासारि लाबोयो, आं बेखौसो मिजिंथिगोन। फोरबोनि गेजेरजों बर' समाजनि समाजारि जिउ सावगारिया आबुङै बेरखाङो। बे बाथ्राखौ मुलुगनि गेजेराव मिथिहोनांगोन आरो बेखौ मिथिहोनांगौब्ला दानि लाइमोनफ्रानो बेखौ आखायाव लानानै बेखौ देलायहोनानै बेखौ साजायनानै रंजानांगोन। दा बेनिखायनो आं खावलायो जोंनि बे गेवलां मेलाव बाहागो लाफैनानै आं बेखौनो बुंदों जे जोङो सम समाय गोदोनि बायदि जोङो बेबायदि मास मोनफा गाहाम रंजानाय बा 7 सानसिम जोङो रंजानाय बे समा जोंखौ थिनदिया। जोङो दायो जौस्रां साजायनानै मोनसे आब्रुथि खुंनांगौ आरो गामिफोराव जोङो गावबा गाव धोरोमनि गेजेरजों इसोरखौ सिबिनानै गिबि सानाव जोङो न'खर न'खर फुजा होलायनाय आरो गेदेरखौ मान बावलायनाय, मान होनाय, उन्दैफोरनो बोर सारस्रिनो मोननाय। 2 नं आयनाजुलि गामिनि गामि फसंनायनिफ्राय बे गामिखौ मोजां रोखोमै जोंनि दैदेनगिरि बिथांमोना दैदेनबोदों। बिथांमोना जोंनि गामिनि फारफ्रोम बिथिंखौ नोजोर होनानै गामिनि लाइमोनफोरनि जौगानाय, समाजारि बेबस्था बेफोरखौ थिग खालामनो थाखाय बायदि बायदि हाबाफारि मावफुंबोदों। दा थिग बेबायदिनो 10 बोसोरनि सिगां बे गामियाव जे मोनसे लाइमोन आफाद नांगौ, बेनि मोन्दांथिखौ मोनदांनानै बिथांमोना मोनसे लाइमोन आफाद दाना होदों। दा बेनि गेजेरजों जोंखौ माखासे बिथिङाव खामानि मावनो थाखाय बिथांमोना दायथ' होदों। बे दायथ' लाहोनाय हिसाबै जोंनि गामियाव दिनै बैसागु बिदाय बेबायदि फोरबो फालिनाया 10 बोसोर जाबाय। नाथाय बेनि गेजेरजोंबो जोङो गामिनि लाइमोनफोरखौ थिग खालामनो थाखाय जोङो माखासे बिथिङाव फरायनाय बिथिंफोरखौ नोजोर बोनानै जाय फरायसाफोरा एसे मोजां रोखोमै उथ्रिसारबोदों बिथांमोनखौ बरायनाय, बानजायनाय बेबायदि माखासे हाबाफारिफोरखौ जों बेबायदिनो माखासे आलासि बिथांमोनखौ जों लिंहरनानै मावफुंदों। आरो जोंनि थांखिखौ जोङो जेरैखि जाया मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय जों बेबायदिनो जेरैबायदि जोङो हायो जोंनि गामियारिया खुंनो थाखाय बेखौ माखासे आलासि बिथांमोनखौ जों लिंहरनानै बानजायनो थाखायनो नैबेबायदि मोनसे हाबाफारिखौ लादों। जों आसा खालामदों जोंनि गामियारिनि लाइमोन बिथांमोनाबो गावसोरनि मावनांगौ समाव जाबायदि जोङो फरायनाय समाव फरायनांगौ दङ, जा बिथिङाव जोंखौ सासे मानसि हिसाबै जोङो दाफुंलांनो हायो जाय जा खामानिफोरखौ मावनो, बेफोरखौ मोजां रोखोमै बानजायनो थाखायनो नैबायदि मोनसे हाबाफारिनि गेजेरजों खालि गामिनि मानसिफ्राल' बुंनाया जानाय नङा। जोंनि ओनसोलाव गोबां समाजनि दैदेनगिरिफोर दङ, आफादनि बिबानगिरि बिथांमोन दङ, बिथांमोनखौ लाबोनानैनो जों बानजायनो थाखाय नैबायदि माखासे हाबाफारिफोरखौ जों मावफुंनाय जादों।
बे दानि समयसायाव मोजां जागौबा जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेनिखायनो जोंनि बे नै नं आयनाजुलि गामियाव जोङो गोबां खेब बेबायदिनो सम सम जोङो मोनसे सावरायमेल जायो। दिनै लाइमोनफोरखौ लाफानानैबो जों सावरायनाय जायो। दा बे सावरायनायनि गेजेरजोंनो जों बेफोरबायदि हाबाफारिखौ लांफानो थाखाय दिनैसिमबो आगान सुरनानै दङ जोङो। गोबांथार जोंहा फरायसा आफादनिफ्राय माखासे बोसोन लानानै गेदेमा आलासिफोर लेंहरनानै दिनैनि बैसागुनि अनगायैबो जोङो मालाबा सम सम बेबायदि सावरायमेलखौ लानानै जों गथ'फोरखौ बानजायो। जाहाथे फरायनायनिफ्राय, गेलेनायनिफ्राय, मेथाइ खननायनिफ्राय, मोसानायनिफ्राय बे हाबाफारिफोरखौ जाहाथे बयबो सोलोंथाइखौ लानो थाखाय खावलायनानै जोङो बे हाबाफारिफोरखौ खुंनाय जायो आरो। मोसानायफ्राव एसे हानायानो दं जोंनि गामियाव, आरो खननायफ्राव दिनै एसे आगजुग जाबाय थादों। मानोना होनबा जोङो जगारफोरखौ होनो हायाखै। दामनाय देनाय इन्सट्रुमेन्टनि खोथा दं। दा बेफोरखौ हायैनि थाखायनो जोङो माखासे गथ'फोरखौ दिनै एसे माबायाव गोलैसोनानै दङ। दा बेफोरखौ जुदि होनो हायोबा निस्सय ओंखारगोन, जों बेखौ आसा खालामदों जोंनि गामिनिफ्राय। दा जों बेखौनो नोजोर बोनानै दिनैनि हाबाफारिफोरखौ गथ'फोरखौ बानजायनानै लांफाबाय थानो सानदों आरो। गोजोन्थों।